खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माब्ला मोननो थांगासिनो दं आं बिनि बागै नोंथांमोननिसिम आपडेट हरनो सानदों दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय जोंहा आपडेट ओंखारना फैदों बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा सोनायनि बागैनो दा बेनिखायनो भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिनिसिम गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायो नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा दाख्लै बावैसो भेरिफिकेसन प्रसेसआ जागासिनो दंमोन दा बिनिफ्राय नोंथांमोननि मबाइलाव गोबांनियावनो एसएमएसआ थांदों नोंथांनि बे भेरिफिकेसना जाबाय होननानै दा बिनिफ्राय रेफारेन्स आइडिबो नोंथांमोननि बे मबाइलाव एसएमएसआ थांदों बेखौथ' नोंथांमोना मिथिखादों नाथायबा गोबां मानसिनावनो जोंहा बेयो भेरिफिकेसननि बे एसएमएसआ थाङाखै दे नोंथांमोनाथ' गोबां मानसियानो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय भेरिफिकेसननि एसएमएसआ नोंथांमोननि मबाइलाव फैयाखै जानो हागौ एबा नोंथांमोना दासिमबो एसएमएसखौ मोनाखै जानो हागौ दे दा बेखौ आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो खोन्थाहरखाबाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा होननानै एसएमएसआ सोरनावबाल' थांदों आरो माखासे गोबांनियावनो माने एसएमएसआ थाङाखै आरो दा बेथ' जाहैबाय खोथाया दानिया फैदो जोंहा एप्लिकेशना माबायदि दायो प्रसेस जागासिनो दङ जोंहा दायो ब्लक लेभेलावसो भेरिफिकेसना जादोंमोन नालाय दा नोंथांमोननि बे मबाइलाव एसएमएस थांनाया जोंहा बे ब्लक लेभेलाव भेरिफिकेसन जानायनि थाखायसो नोंथांनि मबाइलाव एसएमएस थांदोंमोन दै दा बिनिफ्राय दायो जोंहा ब्लक लेभेलाव भेरिफिकेसन प्रसेसआ जोबनायनि लामायाव फैबाय एफा एनैल' दंसै आरो माने गोबां ब्लकफोरावनो जोंहा दायो भेरिफिकेसननि खामानिया जोबजोब्बायानोसै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसानि थाखाय गासिबो माने बिथांमोना दायो भेरिफिकेसन प्रसेसखौ फोजोब्बायानोसै साफा सानैसो थाबावगोनदां बेलेग ब्लकफोराव नाथायबा बांसिन ब्लकआवनो दायो जोंहा भेरिफिकेसननि खामानिया जोब्बायानोसै ब्लक लेभेलाव दा बिनिफ्राय बे ब्लक लेभेलनिफ्राय जोंनि बे भेरिफिकेसन प्रसेसआ आवगायाव बबेबा थांबावगोन नामा दा बेखौसो जों बुंनो हाया दे जेनेबा दाथ' जोंहा ब्लक लेभेलाव भेरिफिकेसन जाबाय दा बिनिफ्राय ब्लक लेभेलाव जाखांनायनि उनाव आरोबाव स्टेट लेभेलाव बायदिसिना आरो माबा जाबावगोन नामाथाय भेरिफिकेसन जाबावगोन नामाथाय बेखौथ' जेबो मिथिया आरोबाव माखासे लेभेलाव आरोबाव जोंनि एप्लिकेसनाव थांबावगोन नामा दा बेखौ जोङो बुंनो हाया दे जिखियानो जाया मानो दायो माने गोबां मानसिफोरनि दायो जोंनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय भेरिफिकेसन प्रसेसआ कमप्लिटआनो जाबाय होननानै नोंथांमोना साननानै लानो हागोन आरो दानिया खोथाया बिसो जादों आरो जोंनि बे भेरिफिकेसन प्रसेसआथ' जायो ब्लक लेभेलाव जोबनायनि लामायाव फैयोबा दालाय जोङो बे फैसाखौलाय जोङो मालाथो मोननो थांगासिनो दङ 10,000 फैसाखौ दा बेसो जोंहा मेन टपिकआ जानानै फैदों आरो दा जोंहा ब्लक लेभेलाव भेरिफिकेसन लेभेला जाखांबाय नालाय दा नोंथांमोनाबो बारा गोबाव सम नेनो नांला आरो नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बर मासाव नोंथांमोननि मोननाया गोबां चान्स दङ दे बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बरसिमखौनो नोंथांमोना लानो हागोन जेखि जाया मानो नोंथांमोना बे फुजानि सिजोनाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननायनि गोबां चान्स दङ दे माने देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोनखागोन आरो बे फुजानि सिजोन समावनो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं दाख्लै बावैनो भिडिअ लाबोदों जोंहा बे दंफां गायनायाबोथ' जाफिननो थांगासिनो दं नालाय बोसोरै बोसोर जोंहा दंफां गायनायाथ' जागोन नालाय दा सेप्तेम्बर मासावनो जोंहा दंफां गायनाया जागोन दा बे दंफां गायनायावबोथ' नोंथांमोना गासिबो साफायनानैथ' हरखाबावनांगोन बेथ' कम्पालसरि जाखागोनखा दा आरो साफायना हराबाबो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसाखौ बिथांमोना सोनानै होआबो जानो हागौ दा बेबायदि माखासे कन्डिसन बिथांमोना लाबोनो हागौ दै जिखियानो जाया मानो फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जोंहा दंफां गायनायाथ' जागोन नालाय दा बे सेप्तेम्बर मासाव दंफां गायनायनि सिगाङावनो जों माखासे आपडेटखौ मोननो हागोन जोङो बे सेप्तेम्बर मासखौथ' नेलायनो नांला फैबाय थानाय आगष्ट मासावनो जोङो मिथिनो मोनगोन बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हागोन मानो होनोबा जोंहा बे सेप्तेम्बर मासाव दंफां गायनाय सम दं नालाय बे दंफां गायगोन नालाय दा बे दंफांखौ नोंथांमोननिसिम माखासे कन्डिसन होगोन बिथांमोना जाहाथे नोंथांमोना गासिबो माने दंफांखौ गायो बिनि थाखाय बिथांमोना नोंथांमोननिसिम माखासे खौरांखौ हरगोन आरो जाहाथे नोंथांमोना गासिबो माने गायो बेबायदि खालामगोन आरो बिथांमोना दा बिनिखायनो नोंथांमोना फैबाय थानाय आगष्ट मासखौ नेनो नांसिगोन बे आगष्ट मासाव जोङो आपडेट फैबा मिथिनो हागोन जिखियानो जाया माने फैसा मोननायाथ' नोंथांमोना देग्लाय बोसोरावनो चान्स गारो बे अक्ट'बर नभेम्बर सेप्तेम्बर जायखिजाया बे मास मोनथामनि गेजेराव नोंथांमोना फैसा मोननायनि गोबां चान्स दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसाखौ दायो जोंहा ब्लक लेभेलाव भेरिफिकेसन प्रसेसआ जोबनायनि लामायाव माने एफा एनैल' दंथारसै आरो दा बेनिफ्राय ब्लक लेभेलाव भेरिफिकेसन जोबखांनायनि उनावसो नेक्स्टआव आरो मायाबाफोर भेरिफिकेसन जाबावगोन नामाथाय दा बेखौसो जोङो दायो आपडेटखौ मोननो हायाखै जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आपडेट हरनाय जाबाय आरो जोंहा ब्लक लेभेलाव दायो भेरिफिकेसना कमप्लिट जानो थांगासिनो दङ बिनिफ्राय
दा बेयो ब्लक लेभेलाव भेरिफिकेसन जोबखांनायनि उनाव आरो जेबो भेरिफिकेसन जायाबाथ' साननानै लादो नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ नोंथांमोना थाबैनो मोननो थांगासिनो दं होननानै जिखियानो जाया मानो मोनखागोनखा नोंथांमोना बे नभेम्बर मासनि सिगां नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि जो रोजा फैसाखौ मोननायनि गोबां चान्स दङ मानो होनोबा जोंहा बै एन्ट्रप्रिनियरशिपनि बे जोंहा स्किमबो दंमोन नालाय दा बिनि फैसाखौथ' जोंहा सेप्तेम्बर मासावनो हरगोन होनदों नालाय दा बिथांमोननिखौनो सेप्तेम्बर मासाव फैसाखौ सोनो हागोनबा नोंथांमोनाबोथ' सानना लानो हायो नोंथांमोनाबो बे सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मासनि गेजेरावनो फैसाखौ मोनगोन होननानै दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आङो आपडेट हिसाबै खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोनाबो माने गोबां मानसियानो सोंहरबाय थादोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि जेबो आपडेट गैथारा नामा होननानै दा बेखौनो आपडेट हिसाबै आं लाबोनाय जाबाय दाथ' जेबो आरो इम्पर्टेन्ट आपडेट ओंखारना फैयाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि बे फैसा सोनायनि बागै आरो माखासे खामानि मावबावनांगौ नामा बेफोरबायदिथ' जेबो खौरां फैयाखै जिखियानो जाया मानो नोंथांमोना गावबा गावनि बे बेंक एकाउन्ट नाम्बारखौल' आधारजों लिंक खालामना लाखाबानो जाबाय दासिमबो जुदि खालामना लाखिबा नङाबा नोंथांमोना फैसाखौ मोनखानाय नङा 100% का बेथ' खोथाया दा बेनिखायनो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना ला जाहाथे नोंथांमोना फैसा सोनाय समाव जेबो प्रब्लेम जाया आरो फैसाखौ नोंथांमोना लोगो लोगो मोननो हायो दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ लाइक खालाम आरो बेबादिनो नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों